So आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायना थाबाय आङो दायो क्रिसमासनि भिडिअआ बिराद गोलाव जादोंमोन बेखायनो मोननै बनायनो नागिरबाय सिगांनि मोनसेखौथ' नोंथांमोना नुखाबाय आरो बे मोनसे गोदानखौ नायदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना लादो लाइकबो होदो आरो कमेन्टबो हरदो स' नायलांदो गथ'फोरनि रेस मोनफैबाय 15.5 सानदीप गोदौलै होथिनाङा Baburay. Bisa goजौ Bisang Ube bisang Segala Okada. Dulu tak. Homnai. Akhir kumaha. Cita. Homnai. Pilot, masih gelap lagi. Namanya itu Harmatu. Sabar gua. Homnai.
Udah selesai Pak. Masuk tuh, masuk tuh. Ôi, cô lấy vậy. Không được.